जोंनि मिडिया दं संनो बेलाखौनो हामबाय मारो तामहिनबा जों कायसा कतर खाय जोंनि चंमारिनि रेली खायनो थांदों फाइनाल 6 फेब्रुवारि अमियाखाबा 6 तारिख फेब्रुवारि जोंनि सदर डिस्ट्रिक्ट कमिटि बाय जुगालिजाक चंमारिनि रेली नाय जोंनि महनपुर विधानसभा केन्द्र बिसिङाव खलायजाक लेफुंगा थोंखलाव जोंनि दिबरनि दुइटान समायाव आबनि बागै जों जोंनि म डिस्ट्रिक्टनि जत ब्लक कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि ताय सेन्ट्रेल कमिटियावनो कयना मुसुङो आ दिनाव जों त्रिपुरा हास्टेनि जत निसा कतरखौ कायसे डिस्ट्रिक्टनि जोंनि रेली जों खायनो थांदों आ रेलीआव फाय सफैनाय जोंनि बुबाग्रा जोंनि श्री श्री प्रदुत किशोर देवबर्मा बनि बागै जत जोंनि ब्लक कमिटिनि बिसिङाव खलायजाक जत सिमना महनपुर बामुतिया मान्दाय ताइयांगो मजलिसपुर जत जोंनि खयरपुर गाना जेहेतु जतनो फाइनाल बागै जों खाबाय खुबाय खायै जों दिनै आरो जोंनि सदर डिस्ट्रिक्टनि बिसिङाव जारा खलायनाय बिसेसकै जोंनि बरंगनां एमडिसि जोंनि वाइटिएमनि प्रेसिडेन्ट जोंनि रुनेल देवबर्मा जोंनि सेन्ट्रेल वाइटिएफनि वार्किं प्रेसिडेन्ट जितेन देवबर्मा ताई जोंनि आरो मानजाखा जोंनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट टनि देवबर्मा ताई जोंनि अबजार्भार माने जोंनि आमचाइनि न एक्स टिएसएमनि जेनेरेल सेक्रेटारि सुनील देवबर्माबो दिनै आरो दङ बनि बागै दिनै जोंनि म मांपिलिनो जारा नायनाय जत्न दिनै सिमिन नंनि मालखुं तालखुं जत्न रेडि खायै बर गोबां खायथुमना बागै जों जेसा खायपानो 12टान बिसिङावनो अर सगायबायनो बागै जों खाबाय खुबायखे गबक जाव सदर डिस्ट्रिक्ट बाय जों कायसे रेली अर्गानाइज खालामनो थांदों अ रेली फाइनाल 6 तारिखआव लेफुंगा स्कुल ग्राउन्डआव ओंनाय अ रेलीआव जत सदर डिस्ट्रिक्टआव जे आमचाइ खलायनाय बा कन्स्टिट्युएन्सि जे खलायनाय त्रिपुरा मथा पार्टीनि जे कन्टेस्टिं कैंडिडेट्स दङ जतनो लामसगो ताई जत लुकुरकनो जत सिन सापोर्टार्स दङ बुबाग्रानो लगिरनाय जत आमचाइनि सदर डिस्ट्रिक्टनि जत लुकुरकनो अ रेलीआव फाइमानजाब फाइनाय बागै आं कयनाय ताई अ रेलीनो कतर खाय त्रिपुरा हास्टेनि सबसे रेकर्ड संख्यके कतर खाय रेलीनो खायलायनाय जों ताई जब बुबाग्रा मानजाब फाइनाय रेलीआव बुबाग्रानो जों जतनो लगिरलायनाय फानलायनाय अ कन्स्टिट्युएन्सि रो खबजांनाय इंके बामुतिया महनपुर खयरपुर मजलिसपुर मान्दाय ते महनपुर ते सिमना जत आमचाइनि जत कन्स्टिट्युएन्सि बर्ननो लुकुरमो नांकयनाय अ रेली अ मास गेदिनो फाइमानजा फाइबाय हामबाय खुलुमबायके त्रिपुरा सा आयलक्तु बुबाग्रा आयलक्तु त्रिपुरा माथा आयलक्तु खुलुमबाय थैंक यू